खुलुमबाय, आंनि मुङा थरायना सुदेम मुसाहारि, जिल्ला उदालगुरि, रौता बियाबनि सिङाव थानाय खारिमाखा गामिनि लासो गिरुवा बाजार। दुलाराय बाथौ गुथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव जानाय अनलाइन बाथौ थान्दै आवरायनाय हाबाफारियाव आं बाहागो लादों। आंनि आवरायनो लानाय आयदाया जाबाय सिजौ। जागायबाय। सिजौ बिफाङा बाथौ धोरोमनि नेरसोन। बुहुम सोरजिनायनि उनावनो सिजौ बिफांखौ आफा बोराइ बाथौआ सोरजिग्रोयो आरो हावासि जायगायाव बादामालि हारिनि बिफां सिजौ बिफाङा अन्थाइनि सायाव उजिदोंमोन होनना बर'फोरा फोथायो। सिजौ बिफांनि गुदियावनो गुरु गेदेमाफोरा जिउनि जोंथि सोरां अबंनि गियानखौ बुथुमनो खाबु मोनदोंमोन। बेबायदिनो सिजौखौ बाथौ धोरोम सिबियारिफोरा धोरोमनि नेरसोन महरै सिगाङाव लानानै जारिमिना मोनथिस' हायै समनिफ्रायनो बाथौ धोरोमखौ सिबिबोदों आरो फालिबोदों। सिजौखौ नुयोब्लानो मानसिया बाथौनि गोहो आरो बेनि बान्दोबाखौ गोसोखांनानै खर' गंग्लायै खुलुमहरो। बाथौ धोरोमारि सुबुं समाजा सिजौ बिफांखौ इसोरनि सोरजि हा, दै, बार, सान आरो अख्रांनि नेरसोन होननानै हमना लानाय जादों। सिजौ बिफांनि रोदाखौ साननो थाङोब्ला बे मोनबा मुवानि खोथाखौ साननो गोनां जाना फैयो आरो बे मोनबा मुवानि खोथाखौ साननो थाङोब्ला आफा बोराइ बाथौनि सानथौफोरा रोखा रोखायै बेरखाङो। इसोरनि सानथौ एबा हा, दै, बार, सान आरो अख्रांनि बिजिरथिखौ मोनसेल' मुवायाव मोननो हानायानो जादों सिजौ बिफां। बे सिजौ बिफाङा इसोरनि गोथौ सानथौखौ फोरमायनो हायो। इसोरनि साननाय आरो बिनि मावगोमाखौ फोरमायनो जा बिदिन्थि नांगौ गुबुन जिब जुनार आरो दंफां लाइफाङाव गैया। नाथाय गोरोबलांनाय बिदिन्थिफोरा सिजौ बिफांनियावसो दं। बोथोरा थिननाय बायदि सिजौ बिफाङा बिबार बारो, बिलाइ खिलियो, बिलाइ सिरियो। नाथाय सुबुं समाजा बोथोरनि थिननायखौ फेलें खालामो। बिफां फांसेयाव जेसेबां खौसेथि थागोन मानसिनियाव एसेबां गैयाबो जानो हागौ। सिजौनि ओंथिखौ गाहायाव बेखेवना होनाय जाबाय। सिजौ। सि दाजाब गोजौ समान सि गोजौ समान सिजौ। सि समान जिउ एबा आत्मा। गोजौ समान गुदि, गेदेर एबा पोरोम। सिजौ समान जिउमा एबा परमात्मा। सिजौ सुनि मोनबा सिरिखौ अख्रां, सान, बार, दै आरो हाजों रुजुनाय जादों एबा बाथौ बा सानथौजों रुजुनाय जादों। जेरै सिरि मोनसेया अख्रां, सिरि मोनसेया सान, सिरि मोनसेया दै, सिरि मोनसेया बार आरो सिरि मोनसेया हा। बुहुमनि जिब जुनार, दंफां लाइफां गासैबो नुवाथारि इसोर बोराइ बाथौनि बे मोनबा मुवाजों दाजानाय। सिरि मोनबानि सायाव थानाय जरा जरा सुखौ जो आरो जोला, हौवा आरो हिनजावजों रुजुनाय जादों। गासैबो मोनबा मुवाजों दाजानाय सिजौ सिरिनि सायाव जायगा मोननाय जो जोलाया सिरि मोनबा हा, दै, बार, सान आरो अख्रांनि मोनसे गैयाब्ला एबा खहा जायोब्ला थांना थानायाव गोब्राब जागौमोन। सिजौनि जरासे सुखौ जिब जरासेजों जो जोला रुजुनाय जादों आरो सुआ सिरिनि सायाव बेरखांदों। बेबादिनो बाथौ एबा हा, दै, बार, सान आरो अख्रांनि सायाव एबा बेखौ लानानैसो सोमजिखांदों। सिजौ बिफांनि गुमुरखौ गाहायै मोनबा बाहागोआव राननाय जादों। जेरै सेथियाव दं सिजौनि रोदा, नैथियाव दं हानिफ्राय दालाइ देन्था खिलिनायसिम गेजेर बाहागो, थामथियाव दं दालाइ देन्था, ब्रैथियाव दं बिलाइ बिबार, बाथियाव दं जरासु। गोजोन्थों।